खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' हेल्थ टिप्स चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोखाङाव माननाय मानो जायो, बेनि मा जाहोन जानो हागौ बेनि बादै भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। फैदो बिदिब्ला भिडिअखौ जागायदिनि। जुदि नोंथाङाबो गावनि मोखांआव माननाय मोनो अब्ला बेनि जाहोनफोरखौ मिथिना ला। बेयो असुबिदानिफ्राय बारग'नायाव मदद होगोन। गिबियावनो दङ बिगुरनि जेंना। गोबां मानसिफ्रा गोबां समावनो मोखांआव माननाय मोनो। अरायसम मोखांखौ दांनाय आरो खुरबाय थानाया मोजां नङा, जायनि थाखाय मोखांआव खनले-खनले माखासे क्रिम लागायनो गोनां जायो। सोरनिबा मोखांआव माननाया गोरान जानायनि थाखायबो जानो हागौ एबा माब्लाबा गोरा दै बाहायनाय एबा नांगौ बायदियै मोजां स्किनकेयार प्रडाक्टसफोरखौ बाहायाब्लाबो जानो हागौ। नाथाय सोरनिबा देहानि माखासे इसिङारि जेंनायाबो मोखां माननायनि मोनसे जाहोन जानो हागौ। निउट्रिसनिस्ट लिमा महाजननि बायदिब्ला माखासे जेंनाफोर दं, जायनि मोखांआव माननाय जानो हागौ। बेफोरबादि थासारियाव बेफोर जेंनाफोरखौ सिनायथिनानै बेफोरखौ फोजोबनाया जोबोद गोनांथार। नोंथाङाबो मिथिनांगोन दि मोखांआव मा सावस्रिजों सोमोन्दो गोनां जेंनाया माननायनि मोनसे इसारा। निउत्रिसननि रोंग'साफोरनि बायदिब्ला लिभारनि जेंना एबा किडनिनि सावस्रिया गाज्रि जानायनि जाहोनाव मोखांआव माननाय जानो हागौ। बेनि अनगायैबो सोलेराव सावस्रिनि आंखालनि जाहोनावबो बेयो जानो हागौ। बेनिखायनो नारिंखल थाव फुननानै एबा मोखांआव जैतुन थाव एबा अलिभ अयेलखौ फुनब्ला मोखांनि माननायखौ होबथानो हायो। बेनि अनगायैबो गावनि आदाराव आयरनजों बुंफबनाय आदारफोरखौ सोफादेर। भिटामिन डि आरो बि12 जों बुंफबनाय आदार जानायाबो मुलाम्फा जागोन। नोंथाङा गावनि आदाराव पालें, मैखुन, दालि, दावदै, ना आरो फ'र्टिफाइड जाग्रा आदारफोरखौ सोफादेरनो हायो। आरोबाव मा मा जाहोननि थाखाय मोखांआव माननाय जानो हागौ बेखौ फोरमायदिनि। माखासे सरासनस्रा जेंनाफोरनि जाहोनाव मोखांआव माननायबो जायो। एकजिमा, सरायसिस आरो डार्मेटाइटिसआबो मोखांआव माननायनि जाहोन जानो हागौ। गोरा दै एबा हार्ड वाटार बाहायनायाबो मोखांआव माननाय सोमजिहोनो हागौ। बेयो बिगुरनि गोरानखौ बांहोयो। मोखांखौ बांद्राय स्क्राब खालामनाय, मोखांआव गोरा मुवाफोर बाहायनाया बिगुरखौ माननाय सोमजिहोनो हागौ। गुबुंले आबहावाया बिगुरावबो गोहोम खोख्लैयो, जायनि जाहोनाव मोखांआव माननाय जायो। साननि सोरांनि खहागोनां गोहोमफोराबो बिगुराव गोहोम खोख्लैयो। बेयो बिगुरखौ खहा खालामनो हागौ। साननि सोरांआबो माननायाव हेफाजाब होयो। जुदि गोबां गुसु बार बारो अब्ला मोखांखौ माननाय खालामनो हागौ। साखोन-सिखोन लाखियै एबा साखोन-सिखोन गैयै मुवाफोर बाहायनाया मोखांआव माननायनि जाहोन जानो हागौ। बांद्राय मेकआप लगायनायाबो माननायनि मोनसे जाहोन। जुदि नोंथाङा गुबुननि मेकआप बाहायो अब्ला बेयो नोंथांनि मोखांआव माननाय सोमजिहोनो हागौ। अब्ला मोखां माननायनि सायाव बेयो मोनसे फिसा खारिथि भिडिय'मोन। बेखौ फाहामनो थाखाय मा खालामनो हायो बेनि बागै गुबुन मोनसे भिडिय' लाबोबावनाय जागोन। दिनैनि भिडिय'आ बेखिनियावनो जोब्बाय एसेनोसै गोजोन्थों।